हेलौ आंनि अनजाग्रा खृष्टआरि बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव उन्दै गेदेर साफ्रोमबो नोंसोर बयखौबो आंनि बे इउटुब चेनेलावहाय नोंसोर बयखौबो सिगांग्रो बरायग्रोनानै लाबाय। स' आंनि अनजाग्रा खृष्टआरि दिनै बिदा फंबायफोर नोंसोर दिनै साफ्रोमबो इसोरनि अननायजों दिनैसिमाव नोंसोर साफ्रोमबो मोजां दङ होननानै आं आसा खालामो। स' आंनि अनजाग्रा खृष्टआरि दिनै बिदा फंबायफोर दिनै आंबो इसोरनि अननायजों आंबो दिनैसिम मोजाङै मोजां दिनै आंबो दङ। स' आंनि अनजाग्रा खृष्टआरि दिनै बिदा फंबायफोर दिनै आङो दिनै बे चेनेलावहाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ आङो लाबोनो हायो आं दिनै गोबाव सम जाबायमोन। दाख्लै जे गोबां बारहुंखा बांग्रि एबा बिदिनो सारअन्थाइ बार बारनायफोरजों कारेन्टफ्रा जरजोबदोंमोन। बिनि थाखायनो दिनैहाय आंनि बे चेनेलावहाय आं इसोरनि गाहाम बाथ्राखौ लाबोनो हायाखै। स' आंनि अनजाग्रा खृष्टआरि बिदा फंबायफोर आङो दिनै बे बेलासि मुगायावहाय दिनै बे गुसुं सोदै इसोरनि बाथ्राखौ मिस्ट्रिखौ लानानै फैदों। दिनै बेनो जाहैदों जन बिलाइनि 8 अध्याय आरो 32। स' अनजाग्रा खृष्टआरि दिनै आं बे इसोरनि गाहाम बाथ्राखौ आङो दिनै फरायथिनानै नोंसोर बयनिसिम आं खोनासंग्रोगोन। थार सोलोंसाफोर आरो नोंसोर सैथोखौ मिथिगोन आरो सैथोआ नोंसोरखौ उदां खालामगोन। स' आंनि अनजाग्रा खृष्टआरि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर मानो दिनै बे जहननि गाहाम खौराङाव दिनै जोंखौ फोरबो जिसु खृष्टआ लागारबो जोंखौ दिनै मिथिहोदों। मानोना दिनै अनजाग्राफोर दिनै जोङो सैथोखौ मिथिनो थाखाय जोङो दिनैहाय माब्रै जोङो दिनै बुजिनो हागोन। मानो दिनै सैथोआ बबेबानिफ्राय फैया बा सैथोआ सोरनिफ्रायबाबो फैया। मानो दिनै जों सैथोखौ जों बबेनिफ्राय मोननो हाखो आरो जों सैथोखौ जों बबेनिफ्राय जों खोनानो मोनखो। नोंथारगौ बे जोंहा दिनै संसाराव दिनै जोंहा सासेल' दिनै इसोर दङ। बेनो जादों जोंनि बासायगिरि फोरबो जिसु खृष्ट। दिनै फोरबो जिसु खृष्टआ नोंगौ आरो सैथो आरो नोंखौ गोथों लामाखौ आरो सैथोनि लामाखौ आरो सैथोखौ दिनै फोरबो जिसु खृष्टआ जोंनो खोन्थाफैबाय। दा बेखौ अनजाग्राफोर दिनै जोङो सैथोखौ जोङो दिनै जिसु खृष्टनि गेजेरजों जोङो दिनै मिथिनो मोनबाय। दिनै जोङो सैथोजों थाङोब्ला जोङो दिनै मा मोनो आरो जों सैथोजों आगान सुरोब्ला जोंहा जिबनाव दिनै मा फैयो। जोङो दिनै फोरबो जिसु खृष्टनि अननायजों दिनै जोङो दिनै बे सैथोखौ जोङो मोनथिनो मोनबाय। प्रेज द लर्ड। माने दिनै जों अनजाग्राफोर जों जिसु खृष्टखौ मोनैयावहाय दिनै जोङो सैथोखौ जोङो दिनै मिथियामोन। नोंगौ सैथोआ सोर आरो नोंगौ इसोरा सोर जों दिनै बै समाव जिसु खृष्टखौ मोनै समाव जोङो दिनै नोंगौ इसोर आरो सैथोआ बबे जों बेखौ मिन्थिनो मोनाखैमोन। दा दिनै जों अनजाग्राफोर दिनै फोरबो जिसु खृष्टनि जोङो बे इसोरनि गेजेरजों जोङो नंगुबै थार जोङो सैथोखौ जों मिथिनो मोनबाय। दिनै नंगुबै सैथोआनो बेनो मानो दिनै फोरबो जिसु खृष्टआ दिनै बियो थैनायनिफ्राय दिनै बियो जोंनि बे दुलाराय बे बुहुमावनो थानाय जोंनि गासैबो सुबुं माहारिफोरनि दिनै गासै पापफोरखौ दिनै प्रभु जिसु खृष्टआ दिनै गावनो रुजुनानै दिनै बे जोंखौ अननानै गावनि अननायजों दिनै बै कालभारि हाजोआव गलगथा हाजोआव दिनै बे गावनि अननायनि गाजोलजों जोंनि पापफोरखौ दिनै बियो दोबथाबाय आरो जोंनि पापफोरखौ दिनै निमाहा होबाय आरो दिनै बे नोंखौ सैथोआ आंनो होननानै जिसु खृष्टआ दिनै बे लागारबो बियो जोंनो दिन्थिबाय। दिनै प्रभु जिसु खृष्टआ दिनै नंगौबो सैथोखायनो दिनै बे थैनायनिफ्राय दिनै बियो सिखांफिनबाय आरो दिनै जोंनि गेजेराव जिसु खृष्टआ दिनैसिमबो गोथाङै दङ। दा अनजाग्राफोर दिनैहाय दिनै सैथोखौ जों बिनिफ्रायनो जोङो दिनै मिथिनो मोनबाय। स' अनजाग्रा खृष्टआबो दिनै जुदि जिसु खृष्टआ दिनैहाय थैनायनिफ्राय दिनै जुदि सिखांफिनामोनब्ला हयथ'बा अनजाग्राफोर दिनैहाय जोंनि फोथायनायाबो दिनै गोथै जागौमोन आरो जों सैथोखौ मिथिनाय नङामोन। दिनै जिसु खृष्टआ दिनै बियो थैनायनिफ्राय बियो सिखांफिनबाय आरो बे गोथाङै दिनैसिम जिसु खृष्टआ दिनैसिम दङ। दा बेनिखायनो अनजाग्राफोर दिनै सैथोखौ जोङो नैबे फोरबो जिसु खृष्टनि दिनै बे गोथार बाइबेलनि इसोरनि गाहाम बाथ्रानिफ्राय जों नंगुबै सैथोखौ जोङो दिनै मिथिनो मोनबाय। दा बेनिखायनो जों अनजाग्राफोर दिनै जों बे सैथोखौ जों मिथिनो मोनबायब्ला जों दिनै जेब्लायबो मोजां गोसो लानानै जेब्ला जों मोजां गोसोआव जेब्लाबो गोसो लानानै जों जेब्लाबो दिनै थाबायबाय थादिनि आरो जों नंगौ प्रभु जिसु खृष्टनि फोरोंनाय बायदि जों आगान सुरबाय थादिनि। स' अनजाग्रा खृष्टआव दिनै फैदो अब्ला जों बे गुसुं सोदै बाइबेल सेबे लानानै फैनायावहाय बे आंनि बुंनायफ्रा जानाय खोनादों जायफोरनि मादाव आं बेखिनियानो इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। स' अनजाग्राफोर दिनैनि बे आंनि बे चेनेलाव इसोरनि गाहाम बाथ्रा लाबोनायावहाय
नोंसोर साफ्रोमबो लाइक आरो दिनै शेयार साबस्क्राइब खालामनानै होदों। दा आं इसोरनि गाहाम बाथ्राखौ दिनै आरोबाव दिनै बे नोंसोरनिसिम आंनि बे चेनेलाव जेब्लायबो लाबाय थानो हायो। दा बेखिनियावनो आङो दिनै बे गुसुं सिरि इसोरनि गाहाम बाथ्रा लाबोनायखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय। जिसुआ बाख्नाय जाथों।